माइब्रा बर'आव माइब्रा होनो बेखौ जोङो उवालाव देनानै लानानै उवालाव देगोन ओमफ्राय मा होनो बिदिखौ गुन्दै अन होनो नामा अन गुन्दै खालामगोन उवालनि अबस्थाया गैला जों होजोबनाय उवालनि अबस्थाया गैला नै सौनानै जाग्रायानो गैला रावबो सौला बे नै मिक्सार मेसिन दंना बेयावसो होनानै जायो एफा एफा दा एसे बुरजा जागोन नालाय गाबोन दमासि जिउनि बाथ्रा रायज्लायगोन गोजोन रादाब होलायगोन जोमै दाखा जोमै दाखा जोमै दाखा जोमै हान्थियारि आं सासे सिमां नुगिरि दिनै गुबुन गाबोन गुबुन लाना महर हान्थिलाङो नों आंनि न'सेजों नोंनि बै उदां महरखौ नुबोला गोसो जायो नोंजों बोहैनो जेराव नों थायो बेहाय आं थागोन जेराव आं थायो बेहाय नों थागोन जिउनि बाथ्रा रायज्लायगोन गोजोन रादाब होलायगोन जोमै दमासि मोनामबाय जोमै दाखा जोमै दाखा जोमै दाखा नालेंखरखौ सिनायजोबो ब्राउन गाबोन दमासि नालेंखर लादु सिथाव फिथा गासैबो थाजोबबाय गोसोआथ' बोरायाखै दाबोनो दङ खांख्राय जानांगौबा जाहैखागोन फैब्ला फाग्ला फाग्ला जेब्ला गोसो अब्ला लागोन बासि बासि लायनाव सौग्रावो खोमा सिंगि मागुरफ्रा लाथ'नाय दङब्ला लानाय नायगौआ
देग्लाय आंना पारमानेन्ट जाहां जाहां गामसा गस्ला सेन्देल जुथा बायनायफोरबायदि नै आय' हिन्जाव लागोन नागिरनानै बासि बासि ला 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 जागोन ना जाला दुगा दुगा बुंना लानाया दंमारना गैमारला बड'लेण्डआव आंनि हिन्जावा गुफुरै गावदाङै गांसो गोरलै मोनाब्लाबो संसारखौल' जानो आंहा हिन्जाव लानो जागोन बियो गुफुरै गावदाङै गांसो हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बड'लेण्ड स्पेशेल एन्ड टेकनिकेल चेनेलाव बरायबाय। अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै हो। बेजों लोगोसे लाइक आरो शेयार खालामनो दाबाव।